फायाव आङो बे आंनि अननाय मोजां मोननाय जासि हरबाय सार मोनो बिराद मोजां मोनदों बुंस'नो हाया आरो ओरैबायदि मोजां मोनबाय जाहाथे जोंहाबो न'आव थांनानै थानांगौ हा नङाबाथ' मानसिया थांनानै थानो हायाना बिनि थाखायनो बिराद जोबथा मोजां मोनबाय बिराद मोजां मोनबाय दा बे हानि फाथा मोननानै जोङो बिराद मोजां मोनबाय आरो रोजा रोजा सारखौ जोंनि गोसोनि अननाय आरो मोजां मोननायजों सारखौ बिराद मोजां मोनबाय आरो जोङो गोसोआवहाय दा बिनि थाखायनो फैगोन आरो बाखि थानाय हाखौ सारा बेबायदि मावलांनो हायो आरो सिगांनि समाव नाजादोंमोन नाजानाया दा रावबो माबा खालायाखिसै दा जोङो नै बे सरखाराव मोनबाय आरो बिनि थाखायनो सारनिसिम रोजा रोजा साबायखर हरनाय जाबाय बेसेबां थाखा बेफोरबायदि लादों नामा जेबो रां होआलासिनो मोननो बिदियावथ' एसे एनैया खस्थ' जाखायो बे जेबो नंला थेवबोथ' जों दा मोनबाय दा जों मोजां मोनबाय आरो बेखौ मोननानै रां होनाय जायाखै जोबथायाव आङो बे आंनि अननाय मोजां मोननाय जासि हरबाय सार मोनो बिराद मोजां मोनदों बुंस'नो हाया आरो ओरैबायदि मोजां मोनबाय दा जाहाथे जोंहाबो न'आव थांनानै थानांगौ हा नङाबाथ' मानसिया थांनानै थानो हायाना बिनि थाखायनो बिराद जोबथा मोजां मोनबाय आं बेखौ होननानै फोजोबबाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन